फुंखा बसुमतारीखौ जाय बिथांमोनहा गावदोंमोन, बे बिथांमोनहा माने बे बिथाङा सासपेन्ड जागोनखौ डाइरेक्ट माने रोखा नुखाबाय। आरो रनजय आरो खेमफ्रायमोनहा माने मोजां मोनलायनायनि मोनसे भाइरेल भिडिअ, बेयो भिडिअआ माने फुरा नङामोनबो होनजाबाय आरोना, माने गोदानसो। आरो बिथांमोनहा दिनैसिम दासिम रिलेसनशिपआव दङ। बे रनजयनि बिसिनि खोथा बुंनायनि खोथाखौ खोनासंब्लानो नोंथांमोना बिलकुल बुजिजोबगोन, मिथिजोबगोन आरोना, बिथांमोनहा फुराना होनना बुंबाय थादों आरोना। थ' जोङो बे मोननै टपिकनि सायाव दिनै सावरायगोन दै। जेनाखि फुंखा बसुमतारीखौ जाय बिथांमोना गावदोंमोन, बेथ' सासपेन्ड जानांगौआ रोखाखा। मानो होनब्ला जोंनि माखासे सारमोनहा बुंदोंमोन, गर्जन सार बुंदोंमोन, ओमफ्राय दावराव देख्रेब सार बुंदोंमोन, बिथांमोननि बुंनाय बा बिथांमोननि नायबिजिरनायाव माबाफ्रा रेन्जारफ्रा बा माखासे डिएफअ'फ्रा बा माखासे जेनाखि मा होनो फरेस्टारफोरनि माखासे लिडारफोर नङा होमबा, EM, MC, MLA, CM, बैसोरो माने सासपेन्ड खालामनांगौनि डिमान्ड खालामगासिनो दं आरोना। मानो होनबा बिथांमोना गावनायनि माबायानो गैखाया आरोना, गावथारनायनि रुलानो गैखाया आरोना, बिथांमोना बे रुल्सखौ फल' खालामाखै। बेनि थाखायनो बिथांमोनहा जाय बिथाङा गावदों बेयो माने सासपेन्ड जानांगौखा आरो बे रोखा, आरो सासपेन्ड जागोननि माबायाबो रोखा ओंखारखाबाय आरो। आरो दा नैबे रनजय आरो खेमफ्राय नङा होमबा, बिथांमोना रायलायनायानो भिडिअ'आनो खालि माबा मा आइ लाभ इउ थाइ लाभ इउसो जालाय लांबाय। माबा मा होनो गोजान गोजान जायगायाव दंहैयो दंफैयो आङो नै माबा, नोंबो मोजाङै सिरि थादो सना, माबा नोंबो गोजोनै थादो, बावगारदो माबा सना, माबा माबा जा बिदिसो होनना लांबाय आरोना। रनजयनि बुंनाय बाथ्राफ्रा नङा होमबा गासैयावबो सना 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 नङा होमबा, लोंनानैसो रायलायदों ना मानैसो रायलायदों, आं दिनै मिनिफ्लांबाय आरोना। थ' मिनिनो गोसो गैयामोन, नाथाय बिनि बाथ्रा बुंनायखौ आङो दिनै गोसोखांनानै एसे मिनिफ्लांबाय आरोना। थ' गोरोन्थि दा बुजि, बेफोर सावफ्रा आंनाव दानांथों आरोना। दा एक्सुवेलि बिसिनि रनजयनि बिसिनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनाजोबोब्ला माने बुजिजोबगोन आरोना। माने खेमफ्रायानो नुखानाय मिथिखानाय, अब्लाबो माने रिल्स बानायो, माने थांबाय थायो, लोगो हमबाय थायो, सानैजों जायो, रेस्टुरेन्टआव लोगो हमलायो, मुलि फानो, बेरायो, रिल्स बानायो। ओमफ्राय बिनिफ्राय माबायाबोथ' रनजयाबोथ' मोननांगौ नालाय, मोननांगौल' नालाय, माने बेहाबो मोननांगौल'। दा नैबे खेमफ्रायाबो माने थाखा मोननांगौ, थाखा मोनबानो जायो। दा नैबे बेलायाव फैदों आरो, माने बे रनजयनि बिसिया बुंदों जे आंनि फिसानि थाखाफोरखौ बेनो जाजोब्बाय, न'आवनो फैया। आरो ओरैबायदि बुंबावदों, रनजया आंखौनो बा आं बिसिखौनो बियो गारियाव लानानै बेरायफेराखै बा लानानै दिन्थिहैफेराखै बा गारियावनो थिखोफेरा, बेबायदि बाथ्राबो बुंदों आरोना। आरो आं बेबायदिबो बेरायनो मोना बेजों, नाथाय रनजया बे खेमफ्रायमोनखौ लानानै बा सोरबा सोरबा सिख्लाफोरखौ लानानै उन्दैफोरखौ लानानै गोबां जायगाफ्रावनो बेरायहैयो, इन्जय खालामहैयो, आरो बेफोरबायदिनो बायदि बायदि खालामो होननानैबो बिसिनि खुगानिफ्रायनो खुब खोनानो मोनबाय आरोना। थ' आंबो सानदोंमोन दा माखासे समाव बियो बे भिडिअ बा फट'गा एसे फुरानाबो जानो हागौ, ओमफ्राय बेनिफ्राय बे रनजया भाइरेल खालामदों होननानै। थ' भिडिअ बा फट'गा एसे माबायानो एसे फुरानायानो जाथों नङा होमबा, अब्लाबो बिथांजो जेनाखि रनजयनि बिसिनि मैया दिनैनि भिडिअ बानायनायावहाय आङो नुदों जे बे माने टटेलि गासिबो बिथांमोना रंजोब आरोना, गोदानजोब। ओमफ्राय दा मा रनजया न'आव गैला आरोना, मानि दुखुजों रागा जोंनानै लाजिनानै बिटिसिनि बाहेरायाव थांबाय आरो, माने खारलांबाय। जायनि जाउनाव बियो गोजौ बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनोबो होनलाबायदों, आं बै जायगायावहाय मानोसैबो होनना बुंदों आरोना। दा एक्सुवेलि जोङो रावखौबो फोथायनो हाया आरो रावखौबो जों बिदि माबानो हाया। जों गोबां माखासे मानसिफोरनि रिल्स भिडिअ बानायनायफोरखौ नुयो नङा होमबा, मानोथो बेबायदि बारे बार लोगो हमनाय, गोजान गोजान जायगा बेरायनाय, मानो बेफोरबायदिल' बिसोर देखायहैयो नङा होमबा। आरो बेबायदि मोनथिखायो नङा होमबा, हिनजावानो लाइ होदों बायदि आरोना। थ' बे हिनजावा बे खेमफ्राया माने बरायबाय थायाबा, लाइ होबाय थायाबा, लेंहरबाय थायाबा, माने सानैजों मिलायाबा माब्लाबाबो बे रिल्स भिडिअ जाया, लोगो हमलायनाय जाया, बेरायनाय जाया, जानाय जाया, लोंनाय जाया नङा होमबा। बबेबा जायगायावहाय बेरायहैबाय, मुलि फानहैबाय, मोनाबोबाय, बहाबा रेस्टुरेन्टआव थाबाय, बहाबा हटेलफ्राव थाबाय, बहाबा रुम भारा लानानै थाबाय। थ' बेयाव गोबां बायदि बायदि खोथा थायो नङा होमबा, बेफोरखौ रायलायजोबनो हाला। थ' गावसोर मा मा जायो गावसोरसो मिथिसिगौ। दा बिथांजो रनजयनि हिनजावा बुंनाय बायदिब्ला बेयो खोथाया गासिबो सैथोजोब आरो नंगौ, माने गोदानजोबसो। आरो बिथांमोनहा दा दिनैसो बा दासो दिनैनि बे भाइरेल जाखांनायनि उनावहायसो बिथांमोनहा गारलायनो हादों बा एसे माबा जानो हादों होननानै बुंदों आरोना। मा होनो बेखौहाय रिलेसनशिपनिफ्राय एसे गोजान जाहांदों बा जादों बिदि होननानै बुंदों। आरो दा बिसिनि खुद खोथा बुंनायफोरखौ जों खोनासङोब्लानो मिथिजोबखायो आरोना, बुजिजोबो। थ' नोंथांमोनहा माथो बिथांमोनखौ सापर्ट खालामबाय थानो, नङा होमबा? जाय बिथांमोनखौ मोजां मोननानै नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादोंमोन, नाथाय बिसोरो माने मा होनो बादामालि जाख्लाबनाय गेसावसो, नङा होमबा? थालिरा जेरै सायाव मोजां स्लिम स्लिम मोननानै थायो, नाथाय बिदाङावहाय मोननानै थायो, नङा होमबा? नाथाय बे सिङाव मोजाङै नायजोबबासो नुयो होमबा, नंगौ नङा? मोजाङै नायबिजिरना नायबासो नुयो, माने बादामालि जानाय दं ना गैया, ना खामफ्राम खुमफ्राम, नङा होमबा? बेफोरबायदि आरो ना सेवदोंना सेवाखै थाइजौफोरखौबो, नङा होमबा? थाइजौफ्राबो स्लिम स्लिम गोजा गोजा जाजोबो, नाथाय बिनि सिङाव गेसाव दंना गैया खुनु मिथिया। दा आरो गावनि बुस्थु बा गावनि जिनिसफोरखौ मैगं बेफारिफ्रा आरो फायखारिफ्रा, दखानदारिफ्रा माब्लाबाबो गाज्रि होननानै फानफेरा, नङा होमबा? गासैखौबो मोजां होननानै फानो, नङा होमबा? बेनिखायनो फोथायनो गोब्राब बेफोरबायदि, नङा होमबा? थ' आङो बांद्राय भिडिअखौ गोबावथार खालामला। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोनहा मिथिबाय आरोना खुबनो। जायफ्रा मिथियाखै, बे मिथियैफोरनि थाखाय दिनैनि भिडिअ आरोना। थ' आं मिथिनो थाखायसो भिडिअ लाबोदों आरोना। नोंथांमोना मा सानखो, मा बुजिखो, दिनै उनाव कमेन्ट खालामलांबानो जाबाय। थ' एसेनोसै भिडिअआ। Thank you.